sure. Baik mana nih, di mana nih? Aktris dong ne, Mbak Ayong dong. Roduna. Nahot. Aktris sana Mbak Ayong, aktor ni Bima, Mbak aktris ni Sifa. Da मोनसे ड्राइभार नङा सारसो सार माबा सार जुमब्राया दा जोङो मोनसे लकेसनाव थांगासिनो दङ शुटिंनि थाखाय नै माखासे नेनानै दङ नै एलाय सिमांमोन दं बिम्बरमोन दं गेमला नै बेलाय नै बेनिफ्राय आदा मोगथां दं नैबेहायनो नै लकेसना बेखौ आं खोन्थाथ'ला बेयावनो मोनदां लकेसना बेयावनो नै सार बेनावनो औ बेखौ लामायावसो बे दालाङावनो दे होमबा जाबाय दा गारिखौ बाव दोननो जाबाय दा खेव जाबाय दा मोनफैबाय सफैबाय केमेरामेन स्क्रिप्ट राइटार एडिटरमेन खान्थाल जादों नै सिमां सैनारिया सिमाङा ओमफ्राय ओरै दङ बे लकेसनखौ आं खोन्थाथ'ला उनावहाय नोंसोरो सिनायनो हाखासिगोन लोगोफोर नायलांबाय था जों माबायदि खालामगासिनो दङ फुल मुभिनि थाखाय नैबे आयंखौथ' सिनायखायो बयबो बिथाङानो जाहैबाय आयंआ खान्थाल जानो नागिरदों नै आयंनिबो दं दा दिनैहाय दा आयंआ मस्ट सिनियर आर्टिस्ट गोदोनिफ्रायनो गाबोनाय सिमांना मोगथाङाव संगिनानि बिमा जानाय आरो सिरिनाय बिबारनि मोदोमनाय गोबां सिनेमा दंना आयं नोंना आरो एबारावबो आयंनिया फैबावगोन मोनसे टाइटेलखौ आं खोन्थाला दे उनावहाय खोन्थागोन फुल मुभि बियो शुटिंआ नैबेहा जाहैबाय जोंनि माने फार्स्ट माने बर' फिल्माव आगान होजेनबाय बिथाङाबो एक्ट्रेसनि फाव खालामगोन ओमफ्राय बैबो सासे शर्ट मुभियाव जाय नुबाय थाखायोमोन बेबो फाव खालामगोन जनालि हाय खान्थाल जानो नागिरदों माबायदि मोजां ना शुटिंआ खालामनानै दे सार थांनानै ओरै साइडआव थादों खोलाहा